खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे फुंबिलिनि समावनो खौरांखौ मोननो हायो। बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर थाख्लाय जायनि गुबै मुङा प्रजित नार्जारिखौ उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसआ हमबाय। जनायाव आंनि हा आंनि हादरनि सायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंदों। धेमाजि जिल्लानि जनाय महकुमानि मुरखं सेलेक जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय 25 गामि खनसायनि दैदेनगिरिफ्रा जिल्ला जौगाखां खोन्दो जनाय सदर गोजौ फरायसालियाव बे हाबाफारिखौ लानाय जायो। मख'नो गोनांदि हादरनि रैखाथि खालामनायाव जिउ बाउसोमनाय रुंसारि जालांनाय सान्थ्रि पुलिस मिलिटारि बिथांमोननि गोजोन सोरगोआरिनि थाखाय आंनि हा आंनि हादर हाबाफारि खुंदों। बे हाबाफारिनि लोब्बायै फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय बिफां फुलि गायनाय जायो। हाबाफारियाव धेमाजि जिल्ला बिजेपि दोलोनि आफादगिरि गाहाय नेहाथारि पार्थु छेत्री जनाय गामि खनसायनि सोद्रोमा मयना पेगु लेङाइ आफादगिरि परदिवा थेङाइ आरो गोबां गामि खनसायनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। उदांस्रि साननि सिगाङाव आसामनि गंसे पुलिस थानायाव नंखाय रां मोनदों। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव पुलिस थानायाव थानाय 5 लाख रां बोखांदों। जाथायजों सोमोन्दो थानाय सानैखौ हमदों, सानैया खारखुमानानै दङ। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरियाव नंखाय रां बिलाइनि सन्देहआव राइजोफोरा 4 सुबुंनिफ्राय 5 लाख रां बोखांदों, जायखौ लानानै ओनसोल नाङै गोमोहाबनानै सोमजिखांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला लखिमपुर जिल्लानि बिपुरिया पुलिस थानानि फतेपुर गामिनि दुथां सेंग्राफ्रा धेमाजि जिल्लानि लामाजान ओनसोलाव AS 07S18889 नम्बरनि गुफुर एल्ट'जों नंखाय रांनि फालांगि खालामदों। बाक्सा जिल्लानि बर'बिर ओनसोलाव होखारस्रांनायनि फोसाव बिलाइ ओंखारदों। 15 दिननि गेजेरावनो न' बां लांदां खालामाबा होखारस्रांनाय खालामनाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि बर'बिर पुलिस थानानि सिङाव थानाय आलियायाव गं 11 नखराव बाक्सा सार्कोलनिफ्राय न' बां लांदां खालामनानै जायगा नागारनानै खारलांनांगौनि नटिस बिलाइ होदों। फोसाव बिलाइनि बायदिब्ला रोखायै लिरनाय दं 5 आगस्टनिफ्राय 15 साननि गेजेराव लांदां खालामनानै जायगा नागारलांनांगौ। माखासे फैबाय थानाय समाव फोसाव बिलाइ हरला लासे आयेन बेरेखायै राहा लानाय जागोन। बे फोसाव बिलाइ मोननायनि उनावनो बहा थांगोन मा खालामगोन बेबायदि मोनसे गुलाय गुजाय थासारि सोमजिदों राहा गैजायै थागिबि सुबुंफोरनि गेजेराव। बे समावनो रायजोनि गेजेराव ABMSUनि मोनसे हानजाया नुजाथि हैदों। ABMSUआ अरायसम रायजोजों दङ होननानै ओनसोलनि गेजेराव मोनसे खोथा होबोयो। गोनांथि जायोब्ला ABMSUआ गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लागोन। खोथा होनानै खोथा लाखिनो हायै सरकारखौ होखारस्रांनायखौ खालामनो होआ होननानै थांनाय सानखालि बर'बिर पुलिस थानानि सिङाव थानाय आलियायाव होखारस्रांनाय फोसाव बिलाइ सफैजानाय गं 11 नखरनि सेराव नुजाथिदों ABMSUनि नेहाथारि टाइसन हुसेना। खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।